बाथि स्नि बैसागो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसेयैनो जोंनि मेदाकाट हालाम बर' हारिमु आफादनि बे ब्रैथि खुंगासिनो बैसागुआवनो लोब्बा लाखिनानै जोंनि मेदाकाटआव माने सानसेनि हाबाफारि लानानै दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा स्नि बैसागु खुंफैदों। बेवहाय जोंहा गिबि हाबाफारि लेखायै दंमोन जोंहा गिबि दरखं बेखेवनाय बा लोगोसेयैनो जोंनि मोनफ्रोमबो हारिमु आयदायावनो बेखेवनायजों हाबाफारि लादों। बेवहाय जोंहा साफ्रोमबो आलासियानो नुजाथिफैदों। लोगोसे जोंहा फुंनिफ्रायनो गेलेनाय जेरै खारनाय, हांसो हमनाय, मोसानाय, मेथाइ खननाय बायदिसिना सोलिगासिनो दङ। जोङो गेलेनाय बादायलायनाय सोलिगासिनो दङ। लोगोसेयैनो बे गेलेनायनि आयदाजोंनो जोंहा मेथाइ खननाय मोसानाय बादायलायनाय सोलिगासिनो दङ। जोंहा बे जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिनो मोनफ्रोमबो हालामनिफ्रायनो बेवहाय मोसानाय आरो मेथाइ खननाय बाहागो लाफैदों। जोंहा दा नै गासैबो खेला दुला बायदिसिनाया जोबनानै थांबाय। दा जोङो मेथाइ खननाय आरो मोसानाय बादायलायगासिनो दङ। जोंहा उननि समावबो जोङो बेलासि समाव जोङो बान्था राननाय हाबाफारि लादों। बे बान्था राननाय हाबाफारिनि उनावबो जोंहा देंखो मोनाबिलि लादों। बे देंखो मोनाबिलियाव जोंनि बे बाक्सा जिल्लानिनो गोबां खनगिरि महरगिरि बिथांमोना रंजाफैगोन। जोङो बिथांमोनखौबो हांख्रायदों। बेखौ खुंनायनि गुबै थांखियानो जादों जोंहा बर' हारिया माने गोदोनिफ्रायनो जोङो माने मोनसे कालसार हिसाबै जोङो थांना थानो गोनां जायोबा जोङो हारिमु नांगौ। दा बेजोंनो जोंनि बर' हारिखौ फोथांना लाखिनोबा जोंनो माने हारिमु नांगौ। बे हारिमुजोंनो जोंनि गाननाय जोमनाय गेलेनाय जानाय लोंनाय बायदिसिनाजोंनो जोङो बे जोंनि हारिमुखौ जों फोथांना लाखिनो हायो। बेखायनो जोङो बे हारिमुजों लोब्बा लाखिना दिनै स्नि बैसागो फालिथायखौ जोङो खुंफुंनो लादों। बेहाय जोङो केसेटजों मेथाइ खननाय बा केसेटजों मोसानायखौ जोङो होनाय जायाखै। जोङो जोंनिनो बर' हारिनिनो दामजु माने खाम सिफुं सेरजा बायदिसिनाखौनो लानानै जोङो बादायलायनाय आयदायाव जोङो सोनाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमार्जेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।